दाख्लै बुंबाय राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफ हान्जानाव फुराना हाथियार दासिमबो दङ निमखि मोखां आरो हान्टार सुबुङा जों आगोलाव बुंबाय थाखादों बेहा मोनसे कम्पानि दङ गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि बे समाव नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्सारखौ नुनानै निश्चय बुजि मोनखादों आरो हमनो हाखादों नोंथांमोना गोबानो नुबाय बा गोबानो नुवाखै जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांदो जोबजासिम अब्लानो बुजिना लानो हागोन आरो जाय बिथांमोना नुखाबाय नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा दा आङो मोनसे खोथा फोरमायनो सानदों बे भिडिअखौ होनायनि सिगां बा सिगाङाव होनाय एन्ट्रनि सिगां जोङो दायो बेनिफ्राय गुबुन दाबसे अर्थात जोङो दिफु फारसे एक्सुवेलि डिमापुर फारसे जों आवगायनो नागिरदों लोगोसे आंजों दङ दायो आदा मिनियाजों आरो लोगोसे एमएमबि ब्लग्स होननाय जोंहा क'क्राझारनि बिथां ओरैजाय दं थांगोन दा हेपि ना दा बरिया कार्बि आंलं नुफेराखै नुफेराखै आदसा नोंलाय बिनि थाखायनो आङो एकदम ओंखारदों आरो गोसो जादों गोसो गुदुं जानानै ओंखारबोबाय नायनोसै आरो माबायदि नुहैखांनायनि उनाव फोरमायदो माबोरै मोनो नङा होमबा ना औ दा माब्ला फैगोन बस्तियावनो लकेलावनो देरनाय गथ' खुनु जों गुवाहाटिखौबो नुफेरामोन आरो बेनिफ्राय दा कार्बि आंलं बेखौबो जोङो नुफेराखै गुवाहाटिखौथ' जेनेबायानो दा बेनि गेजेराव जोङो कार्बि आंलंखौ नुवाखै कार्बि आंलंनि बर'फ्रा माबायदि रायलायो आरो कार्बिफ्रा माबायदि रायलायो दिनै जोङो एसे मेम'रियाव सोना लाहैनोसै दा बेनो स' बिउटिफुल गाइस नायलांबाय था ना नोंथ' आंथ' मा बुंबावनो ना बेनोसै सेम नङा होमबा गासिबो दा फाइनालि नोंथांमोन अलरेडि मिथिना मोनखाबाय जों दा बबेसिम आगान बारायगासिनो दं बा आगान होगासिनो दङ दा आंजों दंफायो लोगोआव जा क'क्राझारनि सासे एमएमबि ब्लग्स नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा खालामना होदों बिथांनिखौ एमएमबि ब्लग्स दै ओमफ्राय लोगोसे आदा मिनिया बर' चिरां जिल्लानिफ्राय आमथेखा साइडनि नामा खैलामैला चिरां आमथेखा खैलामैला बे साइडनि आरो नोंथांमोना गोबां सिनायखागौ बिथाङाथ' एसे मोजाङैनो दङ साबस्क्राइबारा आंनिफ्रायबो एसे बांसिनानो बिथांनिया दा थेवब्लाबो आंनि साबस्क्राइबारफ्रा सोरबाफोर जुदि खालामना होआखैब्ला थांनानै खालामहैदो आरो सोरबाफोर बिथांनि साबस्क्राइबार दंबा आंखौबो खालामलांदो एमएमबिखौ खालामदो जों सानैनि अननायनि गेजेरजों दा अब्ला फैदो जोङो दाना मेन टपिकआ जाहैबाय दा इएम राकेश ब्रह्म बिथाङा सासे इउपिपिएलनि सोद्रोमा बा इएम नङा होमबा नोंथांमोना मिथिखागौ बिथाङा बिपिएफनिफ्रायनो इउपिपिएलआव बास्लायबोनाय सुबुं दिनै बिथाङा इउपिपिएलआव बास्लायनानै बिपिएफ गावसोर गारना फैनाय खोरखिया बिराद बार हाबो गावसोर गारना फैनाय पलिटिकेल हान्जाखौनो माने ओरैबायदि गाज्रि सोंखारिदों गाज्रि दुसिदों गाज्रि नेवसिदों नोंथांमोना मिथिगौ जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङा दा बर्तमान माने एबसुआव मोनसे समाव बिबान लाबोनायनि गेजेरजों बा खामानि मावबोनायनि गेजेरजों दिनै वार्कार हिसाबै खामानि मावबोनायनि गेजेरजों दिनै बिथाङा बिपिएफनि जानानै बा बिपिएफ दलाव जयनिं जानायनिफ्राय मैखोमै बिबान लानानै बिथाङा दायो बिपिएफनि थाखाय खामानि मावगासिनो दं दा आं बेखौनो बुंनो सानो कास्टम बसुमतारीनि सायाव जोंहा इएम राकेश ब्रह्म बिथाङा गोबांथार गाज्रि सोंखारिदों खोनासंथावै बाथ्राफोर बाहायदों जेरै बुंदों बेदर गोथां बेदर गेसावनि कम्पानि दङ कास्टमनाव माखासे गोबांथार खोथा बुंदों दा बैफोर ओंथिया मा बै वार्डफ्रा मा नोंथांमोना अलरेडि मिथिगौ जोंहा राकेश ब्रह्म बिथाङा बा इएमआ मोनसे समाव बिपिएफनिनो सासे सुबुंमोन दिनै बिथाङा बिपिएफनि मानसिखौनो गाज्रि सोंखारदों अब्ला नोंथाङा मालाय बै समाव गाज्रि नंगौना नङामोन आं बेखौसो सानगासिनो दङ जेथ'नाखि दिनैनि दिनाव इउपिपिएलआव जयनिं जाफैदों बिपिएफ हान्जाखौ गारै बै बिपिएफ दोलोनि बा बिपिएफ पलिटिक्सनि मानसिफ्रा इउपिपिएल पलिटिक्सआव गावजों गाव जोंनि बर'निनो नायल' जाल' मोननैल' पलिटिक्स हान्जाया गावजों गाव सोंखारिलायदों अखा नायब्लानो बा सोरांब्लानो जों नुनो मोनो बेबो मोजां रावजों जोङो बुंलायलायनायब्ला सावरायलायनायब्ला बेलेग खोथा गाज्रि रावजों सोंखारलायगासिनो दङ मैया दाख्लै बुंबाय राकेश ब्रह्म बिथाङा बिपिएफ हान्जानाव फुराना हाथियार दासिमबो दङ मा राव जाखो बियो बिपिएफल' दङब्ला नोंथांनावबो दङ दाबो नोंथाङा बे हाथियारखौ इउपिपिएलआव लानानै थांगोन निस्सय आंनि साननायाव दा बेनो मेनलि बाथ्राया नोंथाङा जुदि दायो इउपिपिएलआव थांनानै मोजां जादोंब्ला बे जोबोर मोजांनि बाथ्रा संसारनि थाखाय मोजां नाथाय खौसेथिया जागोन जोंहा माब्ला गासिबो जाजानो लुगैदों रायजो राजाफ्रा बेखौ बयबो लुगैदों खिन्थु बिनि गेजेरजों आं सानो नोंथाङा दिनै इउपिपिएलआवबो बारनानै मोजां मानसि जानो हादों आं बेखौ माब्लाबाबो सानाखै आरो जों रायजो राजा माब्लाबाबो मिजिंथियाखै मिथिबायना दा आं बारा गोलावखौ बुंनो साना नोंथांमोना अलरेडि मिथिजोबखागौ कास्टम बिथांखौ
गाज्रि सोंखारिदोंबा इउपिपिएलनिफ्राय जतनाखि गाज्रि सोंखारियो होनोब्ला इउपिपिएलनिफ्रायनो दिनै सासे बिबान गोनां जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङानो बिपिएफ हान्जाखौ गारनानै इउपिपिएलआव जबदान जादोंब्ला आरो गोबांथार बिबान गोनां सुबुंफ्रानो बा मेलेमजिबि सुबुंफ्रानो बिपिएफ हान्जाखौ गारै इउपिपिएलआव जबदान जादों जानायाथ' बे मोनसे पलिटिक्सनि मोनसे गेमखा बा बे मोनसे गथ'फोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि होननानै जों साननो गोनां जायो पलिटिक्सआव ना दा बेखौ जों जेबो साना बा जेबो बुंनानै जेबो बेनिफिट गैया जों बेखौसो लुबैयो गोजोन सुक्तिया जाबाय जेब्ला गोजोन एकर्डखौ खालामनानै लाबोबाय जेब्ला प्रमद बर' सार अर्थात बिटिआरनि CM आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगो नांनानै भारत मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांमोनजों लोगो नांनानै दिनैनि दिनाव जोंहा बर'फोरनि न' बड'लेण्ड नरेशनि जायगायाव न' बिटिआर नरेश खालामनानै लानानै फैबाय अर्थात बड'लेण्डखौ फाननानै गारबोबाय नैबे खेत्रआवबो जोङो बर' फिसाफ्रा दुखुखौ 100आव रावबो 100% दुखु मोनाखै बर' फिसाफ्रा दै ओमफ्राय दा बिनि गेजेरजोंबो दिनै जोङो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गासै बर' रायजो राजानि बा आइ आफाफोरनि जाम्बा जाम्बिनि मेगननि मोदैया रानलांजोबगोन सुस्राजोबगोन होननानै जों सानदोंमोन बुजिनानै लादोंमोन नाथाय दिनैसिमबो जोबाखै जेलाव थानाय ex-NDB बिथांमोना जोबथेसालियाव दासिमबो भुगिनानै दङ जायखौ बुङो बिटिआर एकर्डनि सिगनेटरि डियारनाब्ला रन्जन दैमारि सार बिथांमोना दासिमबो फासिनानै दङ बे एकर्डनि गेजेरजों आरो बिथांल' नङा गोबांथार केडार्सफ्रानो जोबथेसालियाव फासिनानै दङ दा बे बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ बेनो जोंनि जोबथा गोजोन NDB हिसाबै आं बे बाथ्राखौ खावलायबाय सासे आङो पाब्लिक सुबुंब्लाबो बेखौनो आं जोबथा खावलायबाय आरो लोगोसे नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ जोबजासिम नायनानै लादो लोगोसे सोर मा बुजिनो हाखो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायनो गाबाव जों आगोलाव बुंबाय थाखादों बेहा मोनसे कम्पानि दङ गेसाव बेदर बानायग्रा मोनसे कम्पानि आरो बे कम्पानिनि मालिका कास्टमारबो गतिके बिथांनि ब्रेनाव बेबायदि गेसाव खोथानि बादै मा खोथा आसलते फैथावथाव बियो टटेलि माने आनसोशलिस्ट आरो ससाइटिजों जेबो मोनसे कानेक्सन गैयै सासे सुबुं बेखायनो बियो गोबां जायगायाव गावनि माने निमखि मोखां आरो हान्टार बिनि एक्सप्रेसन हान्टार माने बेखौ जेब्लानो नुयो सासे हान्टार बायदि नुयो आरो मोखाङा नायबाथ' माने निमखि फिथाया सा दखानाव मोनग्रा निमखिया बेबायदि बिनि मोखां थ' दिनै हाग्रामा बिथाङा बेफोरबायदि मानसि साथाम बिक्रम प्रहलाद आरो कास्टम दा बे सासेयाथ' रायजोनि सिगाङाव मालाबा खोथा बुंनायखौ नुदों नङा होनबा होननानै बिथांनि स्पिचआव प्रत्येकटा लाइननि उनावनो मुद्रा दस दं बेहा प्रहलाद होननाय सासे दैदेनगिरि बिपिएफनि बेहा माने मुद्रा दस गोनां मुद्रा दसासो बेबायदि प्रत्येकटा खोथानि उनाव नङा होनबा होननानै खोथाखौ रायलायो आरो गावनो जुदि लिडार बा रायजोनाव एथ'राब माने सोंनानै नङा होनबा होननानै गावखौनो लिडारसिप लानाया बेसेबां मुद्रा दस सुबुं दा दिनै हाग्रामाया बेफोरबायदि सुबुंफोरखौ लानानैनो बिटिआर ओनसोलाव आरो खनसे दैदेननो सिमां लानाया बिराद जाम्बाफोरनि मोनसे माने जाम्बा आखुफोरखौसो देखायगासिनो दं आरोखि बेवहाय आङो मोनसे खोथाखौसो एसे माने दुखु नांदों बेनो जाहैबाय मुसलपुरनि समस्ति रायजो राजाखौ बियो जाम्बा होनदों माने मुसलपुराव जाम्बा मानसिफ्रासो भट होयो होननानै दा गतिके बिनि फिन साजाखौ फैगौ बिटिसि निर्बाचनाव मुसलपुरनि रायजो राजाया बिटिसिनि भितरावनो बांसिन हाइएस्ट भट 50,000 भट लानानै बिनि साजाखौ होनो थांगासिनो दं बेखौ मुसलपुरनि रायजो राजाया जानजि खाजोबनानै दं आरोखि